जुनानै खरसाव दोनना लानांगौ बे जाहैबाय नोंखौ अरायबो गोसोखांबाय थागोन। हेल' लोगोफोर फामिसना चेनेलाव बयखौबो वेलकाम खालामबावबाय। लोगोफोर दायो आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों। नोंथांमोना स्किप खालामाजासे भिडिअखौ फुरा नायलां, बेनि उनाव कमेन्ट खालामनो हागोन आरो शेयार खालामनो हागोन। फाइनालि लोगोफोर दिनै आङो सासे ब्र'नि सायावहाय रायज्लायगोन। दि ब्र'आ ओरैबायदि मोजां मोजां मुलि खोन्थानानै होदों लोगोफोर, नोंथांमोना लायनो दाबाव बे मुलिखौ। नोंथांमोना फुरा भिडिअ नायनानैहाय बे मुलिखौहाय माने लायनो हागोन आरोना। जायफोरनाखि फिसाइ खाजानाय बा हिन्जाव खाजानाय बिथांमोननि थाखाय आङो भिडिअ लानानै फैदों। निसय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानैहाय जाहाथे नोंथांमोना लायनो हायो। नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामाजासे फुरा नायलांजोब लोगोफोर। जायफोरने बेबायदिनो फिसाया सैया बा फिसाया गारनांखाबाय, गुबुन हिन्जावखौ गोसोथोयो, गावनि हिन्जावनि सायाव अननाय गैया, नै बेफोरनि थाखाय इम्परटेन्ट जागोन आरो हौवा आरो हिन्जावफोरनि गेजेराव। दा बिनिखायनो नैबे सासे जोंना बिदाया हायना मुलिनि बागैहाय एसे खोन्थादों, हौवा हिन्जाव अनलायनाय गैयिनि बागैहाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। नोंनोबा मा रोखोम नांगौ? मामा हिन्जाव खारफानायनि। हिन्जाव खारफानायखौ गैयालै फंबाय। नंगौ नामा? औ दे। खारफानायनि गैया। नैबे मुलिया जाहैबाय नों जेब्ला फार्स्ट लास्ट बोसोर थोग्रोदों बे हिन्जावा गारबाय, नैबे बेखौ नांखागौमोन आंनो। नैबे बुस्थुआ जाहैबाय नों जायखौ फार्स्ट मोजां मोनदों बे मानसिया नोंखौ गारबाय, बे नोंखौ गोसोखांफिननायनि बे मुलि। बेखौ दैयाव सोमनानै फुङाव उदै खालियाव खापसे, मोनायाव उन्दुबा खापसे लोंनांगौ। बेनिफ्राय नैबे जाहैबाय लिरना हर फावथेनाव। र' लिरगोन आं खिथाजोबनो नोंनो मा मा मुलि दं। बेनिफ्राय नैबे जाहैबाय अरायबो नोंखौ गोसोखांबाय थानाय नैबेखौ गदब्रै बुस्थु जुनानै खरसाव दोनना लानांगौ। बे जाहैबाय नोंखौ अरायबो गोसोखांबाय थागोन। दङ आंनाव बहुद दं फंबाय, मोनगोन। औ जागोन दे। एसे आरो इम्परटेन्टसिनखौ खिथा आंनो, एकदम साबसिनखौसो नांगौ आंनो। आरो साबसिना जाहैबाय नैबे रोदा। बे रोदाया जाहैबाय मुलिखौबो देखायखानोसै नाय। बे जाहैबाय रोदा। बे जाहैबाय बेखौ माबायावसो मोनो, भुटानावसो ने? भुटानावसो लायनांगौ बेखौ। माबेनि बियो माबेजों खालामनाय? खामानियाव होगोन नोंनि साननाय हनाय गासैबो जाफुंजोबनाय। बे मोनसे आरो दंबावो बहुद दं आंनाव, बेलेग बेलेग रोखोमनि मुलि मोनगोन। आरो नैबे जाहैबाय बे मुलिया जाहैबाय बेसे बेसे दामासो सोंनो बावदों आं। दामखौ दा खिथागोन आं। बे नैबे जाहैबाय नों सासेसो लाबावनो गोसो दङब्ला, औ लानो गोसो थारमोन, नोंनि हिन्जाव गिबिनो लोंहोनांगौ। जागोन दे। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होदो आरो चेनेलाव गोनांब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै लोगोफोर। गाबोन मोनसे भिडिअ थाबैनो लोगो मोनबावगोन आसा खालामो बयखौबो। बाय बाय दिनैनि थाखाय। रहा नहीं जाता।